जों सिनि हायुंनि जे ताबुक गिरमा सिंसा फाइजन दनक जतन साइमानो जों रोजाबनाय मुसुंनाय रनगो तंफानो जानि जानि बोसाबोति रंनो रोजां मरक फोरोंलि ताम मरक फोरोंलि आसाइमान जिमि थैया जरातै रोजां मरकनो जों गोथां गरमै नारायना नांनाय बोसाबोति रंनो फोरोंना नांनाय याखिल खायगाय नि हामजोग रहमानि थैपुरुनि जेरै रक थारा जायमान आम हारनो जों रमै नारायना नांनाय तामले हिनबा ताबुक जों कायसा गिरमा सिंसा कबो किरिवो तब जों बेलाय खाबो तंग थांनो बुकगिया बेलाय किरना बुकगिया नगनि तां खारलाय जादि जे गभर्नमेंट निजे श्रीमानि नियम ना मानि तंगलि याक रक सामला बैसोवै फातारा थांकाकायरि रक जे सामानि फानो बाजारा थाङै पाइ फाइकाकाय सालतुङो 2 घन्टा लामै तंलि साफ सुथ्राखा तंलि नगो तङै मानोलक संगायो लग्रंनाय नंनि अंखार काकानि संगायो बारानाय जों जतनो माक्रुम साक्रुम हायुं साका कथां तंनानि बागै मुसुङो जों drama खायना फाइमा हायसे सिनो आमचायो ताइसिन त्रिपुराओ खरक सापानो ताब जाति थियाको तब ता थिलांथों भारतनि प्रधानमन्त्रिनि जों बेलायका हामजागै बिनि नियमनो जों माने दुकाथिराव जों मोमबातिराव मोसांलायै शान्ति पिसिन बागै खालायका ताइ त्रिपुरा रायजोआवबो सिनि बरम गोनां मुख्यमन्त्रि बिप्लब देब ताइ एडिसिनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार संग्रक जतनो सना आशीर्बादिथों शान्ति पिसनि बागै जों कुनु धर्म हिया राजनीति हिया जों भारत कतर अ देश जत कतर जों जतन थानसाका तंलायनाय जोंआमोन दियायनाय जतनो माक्रुम साक्रुमखा कथां तङै जों आइलावै तंनो नंथों ताइ सिनि अ कोरोना भाइरास बाय मानजागै ताथैथों अ मरके नाङै जों केबो फानो तानांजाथों जों जतन कथार पवित्रखा जों तंलायनाय बाजार थाङैबो जानजार सामुनांमानिनो नों सामुनाङै फायदि हायनान नेसेसरी आरो आसगै तातंलि जतनो खुलुमका आयो लगै तंलायनाय मरके कलगै थैया जों जतनो फानबासो न कायसा तंलाय जय श्री राम जय बाबगरिया।